गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे रंजा बाजायै ओंखाम जानो हागोन बोसोर गोदाननि। भारत भुटान हादोरनि साखाथियाव थानाय बाक्सा जिल्लानि बगामाथि दावराइजाराव बोसोर गोदाननि लावखार ओंखाम जानो हागोन। बगामाथि दावराइजाराव लावखार ओंखाम जानो फैनायजों लोगोसे भुटान हादोरनि समायना रमायना हाजो, भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय दैसाजों लोगोसे जिब जुनार नुनो मोनगोन। अरनबारिनि दावराइ, मै, मैदेर, अमा बायदि मैया जिब जुनार नुनो मोनगोन। बेजों लोगोसे राफ्टिं, जिप साफारि, गराइ, उन्दै उन्दैफोरनि थाखाय ट्रेन बायदि मैयाजों रंजानो हागोन। बेनि अनगायैबो मोनसिंसिं बोराइनि थानसालि, बुद्धदेबनि मन्दिर नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो गोबां रोखोमनि जानाय मुवा बेसाद मोननो हागोन। आरोबाव दावराइजार इको टुरिज्मआव सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला आसाम सरकारा थिखानानै होनाय नेमखान्थि बायदियै मानिनानै सोलिदों होननानै फोरमायदों। गिबियावनो जोङो दावराइजार इको टुरिज्म ससाइटि बगामाथिनि बे लावखार ओंखाम जाग्रा जायगानिफ्राय नोंथांमोनखौ जोङो बरायग्रोनो थाबाय। दा जोङो बगामाथिनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला दा जों बुंनांगोन बगामाथियाथ' दिनैनि समनि नङा, बियो दिनै गोबां बोसोर जाबाय। देग्लाय जोङो थांनाय 2008 सननिफ्रायनो 8 मायथाइनिफ्रायनो जोङो बेखौ सालायगासिनो। गोदो जेरैबायदिमोन दा बिदि नंला। गोदो जोङो जेब्ला जोङो गायसनदोंमोन बै समाव गोबांनियाव जायगानि प्रब्लेम, लामानि प्रब्लेम आरो बेफोरबायदि राफ्टिं, जिप लाइन बेफोरबायदिनि जेबो सुबिदा गैयामोन। दा जोङो फैयै फैयै नैबे दिनैनि समाव जों गोबां नैबे स्टेजसिम जों सफैनो हादों जे जोंहा दा राफ्टिं गेलेनो हागोन, जिप लाइन गेलेनो हागोन, नाव दङ, काटनि नाव दङ, बेयाव जोंहा गेलेनो हागोन आरो गराइ दङ, गरायाव गाखोनानै गथ'फोरखौ दिबथिंनो हायो। आरो नैयाव जोंहा मोनसे दङ, बै गथ'फोरनि गेलेनाय बै ट्रेन रिलिंआव बेखौ जोङो थारमाने बानायना होनाय जादों। दा जाय बिथांमोना जोंनि दावराइजार नैबे लावखार ओंखाम जानायाव फैगोन बिथांमोना गासैखौबो गेलेनो मोनगोन, नुनो मोनगोन। जिहेतु दावराइजार होनना बुङोब्ला जिहेतु आसाम दाथ' नैबे बगामाथि जोंनि दावराइजार इको टुरिज्म ससाइटि बगामाथिनि बे लावखार ओंखाम जानाय जायगायाव जोंहा आसामनि खना खनला जायगानिफ्राय मानसिफोर फैयो, सिगांनिफ्राय फैबाय थादों आरो हयथ' नै देग्लाय बांसिन फैगोनखौ जोङो मिजिंथिदों। मानो होनब्ला लामा सामाया जोबोद मोजां जाबाय। जोङो लामा सामाखौ जोङो मोजां खालामबाय आरो नैयाव जेरैबायदि जोङो ससाइटिया जोंनि नैबे NGOआ सालायगासिनो, जोंनि सालायनायाव बेयाव रायजोफ्रा लावखार ओंखाम जानो फैनाय समाव माबाफोर जुदि उसुबिदा नुजायो ससाइटिया लोगो लोगो बेखौ नायदिङो आरो गासैखौबो जेनेबा नायनानैहा रिक्स लायो। सोरबा जौ फेनानै थालांदोंब्ला बेखौ जोङो कमिटिया लाखिनानै प्रखाखनजों जोङो जगाजग खालामो। आरो सोरबा जुदि बेरायनायाव जौ लोंनानै दावराव दावसि खालामो, बेफोरनि थाखाय जोङो प्रखाखननि राहा लानाय जायो। आरो जिहेथु देग्लाय जों नुनो मोनदों बेफोर माबाखौ नुनानै जोंनि बे गाइड होनायखौ नुनानै दुलाराय बे आसामनि BTRनि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, फैगोन। देग्लाय जों मिजिंथिदों थांनाय बोसोराव जेरैबायदि जादोंमोन बिनिख्रुइ देग्लाय साबसिन बांसिन मोजां जागोन आरो बांसिन मानसि जागोन होननानै जोङो मिजिंथिदों। रायजो राजानिफ्राय मा अनसायनाय मोनदों नामा? रायजो राजानिफ्रायथ' बगामाथि नैबे दावराइ होनना बुंबा रायजो राजाया ओरैबायदि अनसायनाय जों नुनो मोनदों। मानो होनब्ला जेसेबां रायजो राजा फैदों नैयाव जोबोर मोजां मेसेज होलांदों। नायनो नैयाव जेरैबायदि नायनो समायना, फारनैथिंबो हाजो, दैनि जेरैबायदि समायना नुथाय, राफ्टिं गेलेनो मोजां नाङो, हाजो गाखोनो मोजां नाङो, बुद्ध मन्दिरसिम थांनो मोजां नाङो, बाथौ मन्दिर मोनो आरो जेरै गोसो ओरैनो थारमाने रंजानो हायो। रंजानायाव जेबो असुबिदा मोनाखै। असुबिदा जाब्लाबो कमिटिया जेरैबायदि डिसिसन लायो बेफोर डिसिसन लानायखौ नुनानै देग्लाय साबसिन हामसिन जागोन आरो गोबां जोंनिसिम मेसेज सफैदों। आसामनि BTRनि अनगायैबो
बाहेरनि मानसिफोर फैनायनि थाखाय देग्लाय जोंखौ मेसेज खालामहरदों। जिहेतु बे जुनारफोरखौ जोङो नैबे मोखाङाव नुनो मोना। जुनारालाय गोबां दङ नाथाय जोङो मोखाङाव नुनो मोना एसे सिङाव हाबलांनांगौ। जेरैबायदि नैयाव फरेस्ट एरिया होनो वाइल्ड लाइफ दङ। वाइल्ड लाइफआव जोङो जिब जुनारफोरखौ नायनो थाखाय जोङो माबा दङ जिपसिजों जोङो बेरायनो हानाय बेजों बेफोरबायदि माबा दङ राहा दङ। बेजों बेरायनानै नायनो हागोन रायजो राजा नोंथांमोना। आरो एसे मोनायोब्ला दावराय नुयो, गोबां रोखोमनि दावराय नुगोन। आरो फुङाव फैयोब्ला जाय फुङावनो सफैयो दावराय नुयो, मैदेर नुयो, मै नुयो। ओमफ्राय हाग्रायाव जुदि जिबजों गिदिङोब्ला जिब साफारि खालामोब्ला गोबां जिब जुनार नुनो मोनो आरो। दाथ' बिटिआरनिफ्राय जोङो जेरैबायदि सहाय सुबिदा मोननांगौ जोङो मोनथ'वाखै होनना बुंब्लाबो गोरोन्थि जागोन। मोनदों नाथाय जेसेबां मोननो गोनां जोङो बेखौ मोनजोबनो हायाखै। लासै लासै जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो जोंनो बिटिआर गभर्नमेन्टआबो जोंनो खोथा होदों। बे लेखायै जोंबो मिजिंथिदों बिटिआर सरकारा जोंखौ हेफाजाब होगोन। दा हयथ' बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे मोननै बेफोरबायदिनो हेफाजाब खालामबाय थादों। जों बिथांमोननि हेफाजाबखौ मोननानै जोङो बिटिआर सरकारखौ जोङो साबायखर जासिदों आरो। जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनो सानदों जे नैबे बोसोरा बयनि थाखायबो मोजां जाथों, बयनिबो साननाय हनाया गोजों जाथों आरो बयबो जाहाथे बगामाथियाव बोसोरनि नैबे बोसोर गोदानखौ बरायनाय हिसाबै फैनानै बोथिसे लावखार ओंखाम जानायजों लोगोसे रंजा बाजा खालामनो हायो आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बगामाथिया बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन नोंथांमोन बयनिबो सहाय सुबिदा लानानै जौगालांनो हागोन। बेखायनो आं बयखौबो रायजो राजाखौ जोंनि ससाइटिनि जानानै वेलकाम खालामदो। फै नोंथांमोना बयबो फैनानै बगामाथियाव बोथिसे जाफै। बेयाव माबाफोर असुबिदा नुजायोब्ला जोङो ससाइटिया कमिटिया जोङो राजि दङ। जेरै हायो जों ओरैनो जोङो हेफाजाब खालामगोन नोंथां बयखौबो। फैनायनि थङा जाबाय जेरै गुवाहाटि रड, जोंहा गुवाहाटि थोंजों जायो। डाइरेक्ट गुवाहाटिनिफ्राय ओरै बायहाथा सारियालि, गरायसर, बेनिफ्राय नावकाटा, बाङालिपारा बेजों डाइरेक्ट साहा फैबानो मोनगोन। आरो ओरै क'क्राझार बरपेटानिफ्राय फैयोब्ला तामुलपुर, रङिया तामुलपुर, बेनिफ्राय नागुरजुलि, बाङालिपारा जानानै बाङालिपारानिफ्राय साहा हाबनांगोन। बेनिफ्राय आरो उदालगुरिनि फैयोब्ला उदालगुरि साइडनि फैयोब्ला उदालगुरिनिफ्राय फैयोब्ला नोंथाङा ओरै मोनगोन टंला मोनगोन। बिनिफ्राय बिथिं डिमाकुसि जाना फैनांगोन। डिमाकुसि आट्रिघाटनि एसे फैनानै पाथारनदि मोनो। बे पाथारनदिथिं हाबबानो जोंनि बगामाथि सफैगोन। कन्टेक्ट लानो गोसो दंब्ला जोङो कन्टेक्ट नाम्बार जोंनि एप्स दङ बगामाथि टुरिस्ट 24 एप्स जोङो बेखौ डाउनलड खालामबानो बेयाव गासैखौबो नोंथांमोना मोननो हागोन।